ब्रेकिं निउज सार्भिस प्रभाइडार NGO नि सोद्रोमा दिनेन नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारीखौ एरख'बाय। सार्भिस प्रभाइडार NGO आ बिटिआर ओनसोलनि हाग्रानि सोमखोर मिथिंगाखौ रैखा होनो EM रन्जित बसुमतारीजों दाफुंजादोंमोन। सार्भिस प्रभाइडार NGO आ हाग्रानिफ्राय दंफां दानना लाबोनायाव लोब्बा दं होनना सोराङाव फैनायनि उनाव सानै सार्भिस प्रभाइडार NGO नि सोद्रोमाखौ एरख'बाय। माखासे सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलाव हाग्रानिफ्राय दंफां दाननानै लाबोनाय जाथाया जानानै थाङो। बैफोर दंफांखौ लाबोनाय खामानिजों लोगोसे लोब्बा थानाय हाग्रा संरैखा खालामनो दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार NGO नि सोद्रोमा दिनेन नार्जारी आरो दामफ्ला बसुमतारीखौ सार्भिस प्रभाइडार NGO निफ्राय क'क्राझार CAF गाहाय मावखुलिनिफ्राय एरख'नाय बिलाइनि गेजेरजों एरख'बाय होननानै मिथिनो मोननाय जादों।